बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै डक्टर बाबु लाल आहुजाखौ थिसनबाय। बिथाङा 5 बोसोरनि थाखाय भाइस चेन्सेलरनि बिबानाव थागोन। जों बयबो मिथिगौ दि थांनाय गोलाव सम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर लाइस्राम लादु सिंहनि बिबान समाव माखासे जाख्ल'नायनि अजदखौ लानानै गोदान भाइस चेन्सेलर नांगौनि थाखाय एबसुजों लोगोसे मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा दाबि खालामबोदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय माखासे समनि थाखाय प्रफेसर प्रदीप कुमार पात्रानो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ होथ'नाय जादोंमोन। दिनै 15 मार्च बेलासे समाव गोदानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबान मोननाय डक्टर बाबु लाल आहुजाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैयो। मुलुगसोलोंसालिनि लांगोना सफैनाय लोगो लोगो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गासैबो प्रफेसारफोर, मिरु एबसुनि बिबानगिरिफोर, मुलुगसोलोंसालि इउनियन बडिनि बिबानगिरिफोरा बिथांखौ बरायो। बरायनायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि कनफारेन्स हलाव गासैजोंबो सिनायथि लालायनाय मोनसे जर'खा हाबाफारि जायो। After some time, we'll go straight to the guest house to have a plan. I think I need to sign 1 or 2 files. You can bring a simple file. Leave related file. But yes, sir.